Ini saya dong. Ayo masih mazang sumaina cimani ladeng sumaina cimani ladeng. Hello लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं सिबा गोबाव जाबायमोन आरोना दिनैसो ब्लग भिडिअ होबाय आरो आङो माने जा बेस्थ' जाबाय थादोंमोन बेनि थाखायनो भिडिअ खालामनो हायाखै आरोना दायो जोङो अबेहाय थांनो नागिरदों मा खालामनो नागिरदों आङो बेखौनो नोंसिनो एसे शेयार खालामसै लोगोफोर दायो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आसा थाबाय दे होमबा नायलांबाय थादो नै दायो लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना आङो बांद्राय भिडिअ खालामबाय थायासै डाइरेक्ट आङो दा दसे थानानै देखायनोसै माने आंनि बिलोगोनि न'आवसो फैदों आरोना माने एसे पार्टि दं आरो बेखौनो आङो नोंसिनो एसे ब्लग भिडिअ खालामनानै देखायलांसै आलासिफोर दंफैजोबो नै बेलाय गारि दङ मोनफैजोब्बाय दं दायो लोगोफोर मोनफैबाय आरोना नैलाय आंना बिलोगोआ नै बिनि न'आव फैदों दायो लोगोफोर मोनफैबाय आरोना बिलोगोनि न'आवहाय दा दसे उनावहाय देखायलांसै आङो मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर थ' नै दायो लोगोआ खुलुमबाय आरोना सनमान लाबाय आलासिफोरखौ ओंखाम जानोसै जाबाय ओंखाम जानोसै लोगोफोर बिदैखौ राय जोंहा बिदैखौनो हरबायना जौद्रायगोन बेनो बुराना बेदरानो बे गोसादां अमायासो गोसा दङ मा जाना अमाखौ लाबो गोजोननाय थाबाय बेवाइफोर दं आरो बे सालथेनि माबायाव दर्शन माबा लेंदों बाहाय सालथेयाबो लेंहरनाय जादों नै दा ओंखाम जागासिनो दं आरो जों नै दायो ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय दा मोनसे गिफ्ट हरनो नागिरदों आरो सोर गोदाननो गासिबो बिदा फंबाय बिब' बिनानावजोब आरोना लोगोनि फिसायबो बिजावजालि देरसिन बिहा खुलुमदो मा नाङा जानांगौ आं बारा बुजियाखै दे हिनजावफोरना होदो आइनोबो होदोब्रा मोनसे ओरैनो खौसे खुलुमो खौसे गारि फोरोङाबा गारि फोरों ओरै फैदो बिसोरो आंनि बिलोगोनि आइनि बिखुनजोनि बिब' बिनानाव जाजोब आरो देनां नायनो थाथोंसै मेम'रि दोनबाय आरोना नैबेलाय आंना बिलोगोआ ओमफ्राय बे आइनि बिब' बिनानाव जाजोब आरो सिनायथि होबाय नै दायो थांस्रानायनि सिनायथि बिजामजोखौ सिनायथि होदों बिनानावनो खोमाया बारा खोनाया ओमफ्राय नोंनावथ' गारि दं आंनाव गारि दं कार दं जेस दंजोबो जेबो गैया जेबो गैया थेखा बे थेखा नों बायरा थायो बे गारिखौ सोलोंहोआबा गारिखौ मा नांगौ स्कुटिया बेनि थाखाय एम्फौ बायदिसो खारो स्कुटिखौनो दोला होजोब्बाय बियो आरो कारखौथ' मा खालामगोन बियो जौ लोङै मानसियानो दायो थांनो ओंखारबाय आरोना बिदाय लाबाय जोंना लोगोआ मोसाबाय खालामदोलाय बेखौ मोसादों Ayo abang masih mazang sumaina cimani ladeng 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 Sona sona bana
सनानि न'आ Ai gwdan जा खुसि जाखाबाय